जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै जख'न्थाइ दायनिगिरि होननानै बुङोब्लाथ' SCRT आरो लोगोसे जाय बेहाय जोंनि बर'निफ्राय रोंगोसा हिसाबै बाहागो लायो बिथांमोननि नायफिनबावनांगौनि गोनांथि दङमोन, नाथाय नायफिननाय जायाखै जानो हागौ। हेलौ गासैखौबो आंनि चेनेलावहाय वेलकाम आरो गासैखौबो आंनि नैबे टिलेलेप फिसा चेनेलावहाय बा कन्टेन्टखौ लानानै एसे सावरायनोसै आरो नोंथांमोना जुदि गोदानब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। दा सिगाङावहाय जों मोनसे पस्ट होदोंमोन आरो जोंनि बर'नि मानगोनां बिजाब लिरगिरि आरो बिजाब दिहुनगिरि बिथांमोना जे प्रेस मिटआवहाय बुंदोंमोन बे बिजाबा डास्टबिनाव गारखानायसो, बेखौ सोर फोरोंगिरिया बोखांनानै बेखौहाय बिदि भाइरेल खालामदों आरो होमबा जोंहा रांख्रेबजोबनानै थैनांगौ जायो। आरो बै फोरोंगिरिया जुदि भिडिअ खालामनायखौहाय बिसोरो खेमा बिनो होदोंमोन, नाथाय मानो बिनो? दा मानो स्राङाव फैखो? बिदि जोंनि क'क्राझारनि मानगोनां बिजाब दिहुनगिरि नोंथांमोन नोंसोर जे प्रेस मिट होदोंमोन ना बै समावहाय, माथो नोंसोर थगायनो बिराद गोरों, माथो नोंसोर थगायनो बिराद गोरों, लाजियासो नोंसोर बिदि थगायनो लासिं सिं। दा मानो मोगथां महराव फैखो? दा नोंसिनि आफादनि जाय मानसि सनितपुर साइडनि बा नोंसिनि आफादनि मानसिफ्रानो बुंदोंमोन, दा मानो बुंखो? दा मानो फोरमायनानै लाखो? जोंनि मानगोनां क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नोंथांमोन प्रेस मिटआव बे बिजाबखौहाय डास्टबिनाव गारखानायसो, बे डास्टबिनाव गारखानाय बिजाबखौ मानो बोखांनानै बिदि माने फेसबुकआव भिडिअ खालामनानै माने फेसबुकआव हगारदों, दा माने भाइरेल खालामदों होननानै गोरा खोथा बाहायनाया दा मा लासिं सिं जाखालाय दुर्बकफोर, लाजिया नोंसोरो। ओंखायनो आं फोथाया, लेखा गोरोंखौ ओंखायनो फोथाया आङो। लेखा गोरोङा ना बिराद गाज्रि, फोथायजाया, बिसोरखौ बिदि फोथायजाथावाबो नङा। लेखा गोरोंफ्रा हाजारखि रोंथों खामानि गैया, गावबागावनि थाखायल', गावबागावनि उदैनि थाखायल' बिसोरो बिराद लेखा गोरों, नाथाय हारिनि थाखाय लेखा गोरों नङा बिसोरो। लासिं सिं। आदा बर' आलफ्रेड, नोंथाङा थिगखौनो खालामदों आरो नोंथाङा फुराफुरि फोसावना होदों। जाहोना मा बेखौहाय नोंथाङा फोसावना होदों। नोंनिसिम बिराद रोजा आंनिफ्राय साबायखर। आरो गासैबो जोंनि बर' बिथांमोनाथ' गनायना लाखाया आरो आंबोथ' गनायखाया। दा गोदान सोदोब जे दिहुननाया बा गोदान राव सोलोंनांगौआ गोब्राब, आरो जोंनि बर' हारिनि राव मोनसेबो इयुनावहाय थाहैनायबो नङा सिगांनो। दा लाजिथाव मोनदां बिदि नंखाय बाखाय सोदोबखौहाय जुदि सिदा बुंनो हायो, बेखौ सोर फोरोंदों थगायनो? बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना मानो थगायदों लासिं सिंलाय? जोंनि क'क्राझारनि बर' थुनलाइ आफादनि मावथि हान्जा नोंथांमोना माखौ लानानै माखौ थगायखो लासिं सिंनो? लाजिया थगायनो नोंस्रा बुर्बकफोर। जे खामानिखौहाय गभर्नमेन्टआ मावनो होदों बा जे खामानिखौहाय नोंसिनि दैदेनगिरिया मावनो होदों, बेखौ नोंसोर सिदा बुंनांगौब्रा। नोंसोर थगायनाय माला हाजारखि थगाय लाब गैया, सानसे ना सानसे हमजाफिनखायो। दा मोगथां महराव फैबाय, दा नोंसिनि आफादनि मानसिफ्रानो दा मा होनखो बुंना लाबाय लासिं सिं। लासिं सिं लाबोदो प्रेस मिट, एबार प्रेस मिट लाबोदो, एबार बुंदो जों मिन्थियाखैमोन, जोंना मेसेज फैयाखैमोन, ओमफ्राय बिदि बुंदो। बड'लेण्ड बुब्लिखौ लेंहरदो, बड'लेण्ड रादाबखौ लेंहरदो, आरो बड'सा आरो इंखं थेंखं मोनसे गोदान निउस चेनेल दङ, बेखौ लानानै प्रेस मिट खालामदो, थगायदोलाय जों मेसेज मोनाखै होननानै बुंदोलाय।